बादायगिरिफोरनि introduction round. आंनि मुङा थरायना निशा बसुमतारी गोजोन्थों बयबो आखाइ खबनानै हो खुलुमबाय आंनि मुङा थरायना कुन्जा ब्रह्म गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरायना कहिमा मोसाहारि गोजोन्थों थरायना अनसुलि बर' गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरायना समायना मुसाहारि गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरायना सन्जना गयारि गोजोन्थों
रायजोफोर जोंहा एबार सोंलु सोंनाय बे फारसे सौफैबाय बारा गोबाव गैलिया बेबो जोबसिगोन बेनि उनाव बान्था राननायफोर थागोन बयबो जाहाथे सिरिबाङै जिरायनानै थायो खावलायनाय थाबाय दानिया जोङो सोंनाय आरो फिननायाव फैसिगोन आसा खालामो जोंनि साफ्रोमबो बादायगिरिफोरा थियारि जाबाय आरो बेजों लोगोसे दैथि ब्रह्म औवारि आं नोंथांखौबो खावलायबाय माइक्र'फनखौ सासे सासे होनो थाखाय जोङो गिबि सोंलुखौ सोंगोन से नाम्बार बादायगिरिनिफ्राय दा आङो दैथि ब्रह्म औवारिखौ खावलायो से नं बादायारिनो नोंथाङा माइकखौ गथायनो थाखाय गोजोन्थों Hello. दानिया contestant number 1 निशा बसुमतारीखौ दावखोनानै गावनि सोंनाय फिननायनि थाखाय थागथियारि जाना थाथों बिथांनो माइक्र'फनखौ हरदो दा जोंहा फार्स्ट सोंथिखौ सोंगोन जोंनि पेनेलावनो जिरायनाय मेसेज देंखो गयारि बिथाङा 2024 मेसेज बड'लेण्ड उथ्रिसार जानाय दा आं बिथांखौ खावलायबाय फार्स्ट सोंथिखौ सोंनो थाखाय गोजोन हेलो निशा Hello. तो नोंनि थाखाय नोंथांनि सोंथिया जाहैबाय बर'नि मोनथाम दख'ना आगरनि मुं गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंनि सोंथिनि फिननाया जाबाय बर'नि मोनथाम दख'नानि आगरफोरा जाबाय फारौ मेगन दावराय मोख्रेब आरो बिदन थेंक इउ गोजोन्थों थेंक इउ दानिया contestant number 2 कुंजा ब्रह्म contestant number 2 नं बिथांखौ सोंनो थाखाय आङो जोंनिनो जिरायग्रायाव बिजिरनो थाखाय जोंना थानाय मानिजाथाव अशोक दैमारि सारखौ आं खावलायबाय बिथांखौ नोंथांखौ सोंथि खालामनो थाखाय गोजोन्थों Good afternoon. First of all the best to you. नोंथांनो सोंनो लादों नोंथाङा बावखुंग्रिनि फेस्टिभेलाव फेशन श'आव फैदों बे बावखुंग्रि हाजोखौ मानो गाखोयो आरो मानो खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि ओंथिया जाबाय बैसागुआ जाहैबाय बर'फोरनि
मोनसे गुबै फोरबो आरो बेयाव बयबो उन्दै गेदेर आबै आबौ आबौ आदामोन आरो बयबो ज' गोरोबलायनानै बेखौ गाखोयो मानोना गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय आरो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ बावगारनो थाखाय गोजोन्थों एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा नोंथांनि जायगायाव फैनो हासिगोन So now I would like to call contestant number 3, Kahima Musahari. Contestant number 3 बिथांखौ आं सोंनो थाखाय आङो बिसेस बरलेण्ड देंखो गयारिनो आङो सोंथि सोंनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों Hello Kohima. Hello, मोजां ना खबरा? मोजाङैनो दं मेम दे थ' नोंनि सोंथिया जाहैबाय माइब्रानि जौ संनायाव मा मा बाहायनाय जायो? जोबोद साबायखर थाबाय मेम नोंथांनि कुइसननि थाखाय गिबियावनो बैसागुनि बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय आंनि सोंथिनि फिननाया जाबाय माइब्रानि जौ संनायाव गिबि आरो गुदि गोनांथियानो जाबाय एमाव आरो माइरं थेंक इउ मेम दे Thank you so much Kahima Musahari. Daya contestant number 4, Zaro Busmatari. खुलुमबाय कन्टेस्टेन्ट नाम्बार 4 आङो बिथांखौ सोंनो थाखाय सारनिसिम माइकखौ हरबाय गावारियाव जादों मोजां सार नोंथांमोननो मोनसे गोथाव कुइसन बे जाहैबाय संक्रान्तियाव मानि थाखाय गोखा गोखै जायो बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मानो बिथांमोननो सोंनायनि फिननायखौ होनो थाखाय बयनोबो 10 मिनिट टाइम दोननाय जादों 10 मिनिट टाइमनि गेजेराव बिथांमोना गाव गावनि सोंलुनि फिननायखौ होनो हाथारनांगोन गोजोन्थों आं सोंनोसै संक्रान्तियाव बर'फोरा गोखा गोखैखौ गोदोनिफ्रायनो मानो जाबोगासिनो दं मानि थाखाय जायो गाबोन संक्रान्ति नोंथाङा हालाबा थांनो हासिगोन गोजोन्थों Dania, contestant number 5, Rebecca
contestant number 5 नोंथांनाव कुइसनखौ आं आंनिफ्रायनो सोंनोसै नोंथाङा 1 मिनिटनि गेजेराव बावखुंग्रि मोदायजोनि बारै जोंनो एसे फोरमायनो हागोन ना? हागोन सार। बावखुंग्रि फेस्टिभेला जाहैबाय जों गोदोनिफ्रायनो खोनानो मोन्दों बेयावलायनो सिगांनि राजानि फिसाजो सासे सिख्लायाहाय गावनि मोजां मोननायखौ मोनैनि थाखाय बे हाजोआव फैनानै जिउआव फैदोंमोन होननानै बेनि थाखायनो जों गासैबो माने बे सिख्लायाहाय संक्रान्तियावनो जिउ फोजोबनानै लादोंमोन होननानै खोनादों बेनि थाखायनो जों गासै बर' सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो संक्रान्तियावहाय बे हाजोआव गाखोफैनानै बे सिख्लानिफ्राय बोर मोननो लुबैनानै गाखोफैयो। गोजोन्थों। Contestant number 5 नि दासो सोंनायनि फिननायनि एन्सारखौ जोङो सारमोननिफ्राय सोंनानै कनफार्म लाग्रोगोन बेनि उनावसो नोंथांनि नाम्बारखौ जों होनाय जागोन। गोजोन्थों। दायो जोङो contestant number 2 खौ फैनो थाखाय खावलायहरबाय। 6 Contestant number 6. बिजिरगिरि आरो नायगिरि नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हेलौ अनसुलि तो नोंनि कुइसना जाहैबाय गोखा गोखै जानायाव जि बिफां लाइफांनि मुं बेखौ बुंदो एसे नों जाखिनि हायो बेखौ बुंदो दे। साबायखर मेम बे सोंलुखौ सोंनायनि थाखाय गोखा गोखै जानायावहाय गिबियावनो फान्थाव आरो लाव बिजौ दे बुंबावदो। उसुमै रायजो राजाफोरखौ सिरि थानो थाखाय खावलायहरबाय बिथाङा नार्भास जानो हागौ अननानै जोग्लावरि आरो गोजोन्थों। गोजोन्थों। थेंक इउ। गोजोननाय थाबाय अनसुलि बर'निसिम। दानिया फैगोन contestant number 7 समायना मुसाहारि। Good afternoon, all the rest of you. The same question may be put to you again. गोखा गोखै जानायाव मा मा मैगं थाइगं बाहायनाय जायो? गिबियावनो बिजिरगिरि आरो नायगिरिफोरनिसिम बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। गोखा गोखै मैगंखौ खेरादाफिनि निम बिलाइ
बायदि रोखोमनि हाग्रानि मैगंखौ खांनानै संनाय जायो। बिथाङा नामखौ बुंखानांगोन मोन 10था नाम जोंदि गोखा गोखैखौ मानो जायो बाहायनाय मोन 10था मैगं थाइगंनि नामखौ नोंथाङा बुंखानांगोन। गासै जोङो बेसेबां जायो आं बेखौ बुंथ'ला खिन्थु नामखौ बुंखानांगोन। गोजोन्थों। थेंक इउ। गोजोननाय थाबाय समायना मोसाहारिसिम। दानिया फैगोन contestant number 8 संजना गयारी। Hello Sanjana. Hello ma'am. मोजां ना? औ। नोंनि थाखाय आंनि कुइसना जाहैबाय संक्रान्तियाव बर'फोरा गोखा गोखैखौ गोदोनिफ्रायनो मानो जागासिनो दं? Thank you ma'am. आरो गिबियावनो बिजिरगिरि नोंथांमोन आरो नायगिरि नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आंनि फिननायानो जादों बर'फोरा गोदोनिफ्रायनो बिदि मानियो दि बैसागु एबा संक्रान्तियाव जोङो गोखा गोखै जायोबा बेमार आजारफोरा खारो होननानै गोदोनिफ्रायनो बयबो मानियो। बेखायनो जों दासिमबो बे खोथाखौ मानियो आरो संक्रान्तियाव गोखा गोखैखौ जायो। गोजोन्थों। Thank you Sanjana. दानिया जोङो बेनि गेजेरावनो साबा बादायारिखौ बासिनो नागिरसिगोन। दानिया जोङो top 5 सेलेक्ट खालामसिगोन। माबायदि मोनदों रायजो राजाफोर बिसोरनि समायनाय रमायना थाबायनायखौ नुनानैहाय? मोजां मोनदों ना? मोजां मोनदों? दे दानिया जोङो top 5 सेलेक्ट खालामसिगोन। Top 5 आव जोंना first contestant दङ सोर थाथावथाव? contestant नाम्बारा सोर थाथावथाव बुंलाय नोंसिनि बायदिबा? गोमारै? Yes, contestant number 8 संजना
It's contestant number 3, Karima Musari. So, our final and last contestant Zaito Baokhungri. Benazai by contestant number 2, Nisha Basmatari. Buona esperienza. Oh, about the word, Nisha Basmatari, contestant number 1. One menang. Hello. सेंग्राफोरा साननो हागौ बिराद नायनो मोजांबाल' फेशन श'आव बान्था मोनो बिदि नङा दे आं दहायनो एसे बुंखादों नैबेखौबो नांगौ एसे बिदि आरो बे ज'क्सा पार्ट र' एसे माबा जागासिनो ओइ लिस्टआ ओंखायनो मोनसे फिसा डायलग होबाय आरो गेजेराव बान्था राननाय हाबाफारिया सफैथारनोसै सारमोना गोबाव जिरायबाय बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे हाबाफारियाव थांगोन जोंहा स्पर्ट्सनि बान्था राननाय दङ फेशन श'निबो बान्थाखौ रानखागोन आरो बैसागु बादायलायनाय बेनि बान्था राननाय आरो बिथांमोननिफ्रायनो मोसासिगोनबो दै गोसोआव लाखि नैबे जोंहा टप 5 साबा बे साबानिफ्राय फार्स्ट सेकेन्ड थार्ड थासिगोन सानैया जोंहा कनसलेसनाव फैगोन कनसलेसन प्राइजआव आरो बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो ससे एन्टारटेनमेन्ट पार्ट मोसानाय जोङो नुनो मोनसिगोन ओके दानिया फैबाय जोंनाव जोबथि कुइसन आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ एसे टेस्टबो खालामसिगोन बिथांमोना बर' नंमार गोनां नंमारा जोङो गिबियावनो जाजखौ खावलायबाय कुइसना आंनिफ्रायनो थांसिगोन नोंथांमोना मार्किंखौल' खालामनानै बेनि रिजाल्टखौ थाबैनो जौसाङाव दैथायहरनो थाखाय जों खावलायगोन स' जाजेस रेडि जाजेस रेडि मिउजिक रेडि जेब्ला आं प्ले खालामबा मिउजिकखौ प्ले खालाम दा जोङो फार्स्ट सोंथिनि थाखाय आङो माइक्र'फन गंसे होनो थाखाय खावलायहरबाय बिथांमोननो बै टेबोलनि माइक्र'फनखौ अननानै लाबोदो बाहाय नांला नोंथांमोना मार्किंखौल' होबाय थाबानो जाबाय गिबि कुइसनाव थांगोन जोंना कन्टेस्टेन्ट नाम्बार 3 कन्टेस्टेन्ट नाम्बार 3 आव जोंना गिबि कुइसनाव थांगोन बिथांनो जोङो 1 मिनिट टाइम होगोन 1 मिनिट टाइम समनि गेजेराव बिथाङा सोंनायनि फिननायखौ होनांगोन
जोङो डिले खालामला दा जोबोद गोरलै कुइसन जोंहा बैसागुखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थादों खिन्थु दानि जुगाव बैसागुआ एसे सोलायनो थांनायखौ आं अबजार्भ खालामबाय थादों दा बिथांनि कुइसनाबो बेजोंनो सोमोन्दो गोनां नोंथांनि कुइसना जाहैबाय गोदोनि बर'फोरनि बैसागु आरो दानि बर'फोरनि बैसागु मा सोमोन्दो दङ सोंनायनि फिननायखौ बिथाङा होनो हासिगोन गोजोननाय थाबाय सारनिसिम आंनो बे सोंथिखौ होनायनि थाखाय नंगौ बेयो सैथो गोदोनि आरो दानि बैसागु खुंनाय खान्थियाव गोबां सोलायनाय जों नुनो मोनबाय गोदो बैसागुखौ दानफाहालागै खुङोमोन नाथाय दानि जुगाव बैसागुखौ 1 हप्ताहालागै खुंनायखौनो नुनो मोनलिया गोदो बैसागुखौ जोंनि बर'नि गुबै दामजु खाम सिफुं सेरजा जथा खावां बायदि बायदि लानानै बयबो जयै रंजायोमोन नाथाय दानि जुगाव नुनो मोनसै जों गावनि हारिनि आंगो दामजुफोरखौ गारनानै मालायनिखौ गोबाना लानो हमदों गोदान आगुनि गोदान दामजुजों बैसागुखौ फालिनो हमसै बेबायदि फालिबाय थायोब्ला जोंनि हारिया जोबलांनायनि लामायाव दं गोजोन्थों आरो बिथाङा बागुरुम्बा मोसानानै एसे देखायनो थाखाय जों खावलायहरबाय मिउजिक दामदो बिथांनि बागुरुम्बा मोसानायखौ जों नायगोन मिउजिक बागुरुम्बा 1 2 3 go दानिया जोङो फैगोन कन्टेस्टेन्ट नाम्बार 10 कन्टेस्टेन्ट नाम्बार 10 आवबो जोंना मोनसे सोंथियानो मोनसेयानो जागोन किन्तु बे मोनसे सोंथिनि गेजेराव जाय बिथांमोना बेस्ट अफ बेस्ट सोंनायनि फिननायखौ होनो हागोन बे बिथाङानो दिनैनि 13th बावखुंग्रि फोरबोनि उइनियार मासिखौ आजावनो हासिगोन दा आं बिथांनो कुइसनखौ रिपिट खालामगोन गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु मा फारागथि दङ नोंथाङा सोंनायनि फिननायखौ होनो हासिगोन गिबियावनो बयखौबो फिन खेबसे गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनि बे सोंथिनि फिननायानो जाबाय गोदोनि समाव बोराय बेन्थ गथ' गथाय ज' रंजा बाजा बैसागुखौ फालियोमोन नाथाय दानि समाव जोङो बिदिखौ नुनो मोनला आरो दानि जुगाव गोदोनि बायदि ज' रंजानाय बाजानाय जानाय लोंनायखौ बावगारलांनो हमबाय गोजोन्थों बिथांखौबो जोङो बिथाङा बागुरुम्बा मोसानो रोंबाना रोंमारा जों बिथांखौ नायनो थाखाय मिउजिक होनो थाखाय खावलायबाय दानिया जोङो सोंथि नाम्बार 7 कन्टेस्टेन्टखौ आङो खावलायबाय बिथांनि सोंनायाबो बेनो नोंथाङा मा बुंगोन गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु मा फारागथि दङ सोंनायनि फिननायखौ नोंथाङा होनो हासिगोन गोजोन्थों गोदोनि बैसागु आरो दानि बैसागुआ गोबां फाराग दं गोदो खाम सिफुं जथा सेरजा दामनानै मोसायोमोन आरो दानिया बांद्राय बिदि मोसालिया आरो गोदो गामि ज' बयनिबो न'आव हाबै मोसायोमोन रंजायोमोन एसे जुमाय लोङोमोन आरो खोनानो मोन्दों गोदो हांसो आरो हांसोनि दावदैबो खावोमोन होननाय बाट बे खोथाया बेसे सैथो आं मिथिया खोनानो मोन्दों जिखुनु गोजोन्थों दानिया आङो फैगोन नोंथाङाबो जोंनो बागुरुम्बा एसे मोसानानै
देखायनांसिगोन दानिया कन्टेस्टेन्ट नाम्बार 5 बिथांनो आङो माइक्र'फनखौ हैनो थाखाय गुरै खावलायहरबाय I repeat नोंथांनि कुइसना जाहैबाय गोदोनि बर'फोरनि बैसागु आरो दानि बर'फोरनि बैसागु मा फारागथि दङ आरो बेसेबां सोलायखो नोंथाङा बे सोलायखौ फिननो थाखाय आं गुरै खावलायहरबाय गोजोन्थों सोंथि सोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सार गोदोनि बैसागु आरो दानि बैसागुआव गोबां सोलायनायखौ नुनो मोनबाय गोदोनि समाव गामि गामियाव बोराय बेन्थ' उन्दै गिदिर गासैबो खौसेयैनो जयै बैसागु रंजायोमोन नाथाय आथिखालाव सोलायनायखौ नुनो मोनसै बांसिनानो गाननाय जोमनायनि बिथिङावबो सोलायनायखौ नुनो मोनो गोदोहाय हाद्रि बिबार दावा फिथाइ गाननानै बैसागुफोरखौ रंजायोमोन नाथाय आथिखालाव बाजारनिफ्राय मोननाय प्लास्टिकनि बिबारफोरखौसो होनानै बैसागुखौ रंजानाय नुनो मोनसै आरो जों बेफोरबायदिनो दानि गोदान आजावनानै सोलिबाय थायोबा जोंनि दोरोङारि गाननाय जोमनायफोरखौ गोमालांगोनखौ आं मिजिंथियो बेनिखायनो जोङो जोंनि बैसागु बोथोराव दोरोङारि गोदोनिखौनो गाननाय जोमनायफोरखौनो गाननानै जयै रंजा बाजा खालामनायखौ हास्थायो गोजोन्थों बिथांखौबो आङो दसे बागुरुम्बा मोसानानै देखायनो आं खावलायहरबाय मिउजिक दानिया जोंहा जोबथि बादायारियाव जोंहा आगान सुरबाय दानिया आङो बिथांनोबो सोंनायखौ खेबसे बुंबावगोन गोदोनि बर'फोरनि बैसागु फालिनाय आरो दानि बर'फोरनि बैसागु फालिनाय बेसेबां सोलायखो नोंथाङा रायजोफोरनो एसे एक्सप्लेन एबा बुंफ्रुनानै होनो थाखाय आङो नोंथांखौ गुरै खावलायहरबाय गोजोन्थों गिबियावनो बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गोदोनि बैसागुआव जोंनि आबै आबौ आरो गामिनि बयबो जोंनि आंगो दामग्रा खाम सिफुंफोरखौ लानानै गामि गामि बेरायो आरो एसे जुमाय लोङो ओमफ्राय बिदिनो बिराद रंजा बाजा थायोमोन नाथाय जोंनि दानि मुगायाव जोंनिनो हारिनि मानसिफोरा टाउन सहराव थाहैनानै गावनिनो हारिमुखौ लानो लाजियो आरो गोदान मुगानि एबा मालायनि कालचारफोरखौहाय गनायना लानो नागिरो आरो गोबां मानसिफोरा टाउनाव थानानै गावनिनो हारिमुखौ लानो लाजियो आरो बैसागुफोरखौ बिदि फालिया गोदोनि दिनावहाय गामि गामि बेरायनानै रंजा बाजा बयबो ज' थानानै बेरायो आरो रंजायोमोन नाथाय जोंनि दानि मुगायाव बिदि जेबो जाला गोदान इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ लानानैसो बयबो एसे थाङो बेरायो बांद्राय बिदि जाला दानिया ओमफ्राय आं बिलिभ खालामो दि जुदि जोंनि कालचारा बिदि जाबाय थायोबा जोंनि हारिमुआ थैलांगोन होननानै आङो बिदि मानियो गोजोन्थों बिथांखौबो आङो जोंनि नायगिरिफोरनो दसे बागुरुम्बा मोसानानै देखायनो आं खावलायहरबाय मिउजिक Okay. Before the announcing the 13th editions of Baokhungri Festival, रिजाल्टखौ आं थाबैनो जौसाङाव बासिनानै हरनो थाखाय खावलायहरबाय। स' गिबियावनो दिनैनि सेथि बावखुंग्रि बादायलायनाय नैबे बेलासिनि जोंहा देरहानायखौ एनाउन्स होनायनि सिगाङाव गिबियावनो आं जोंनि प्राइजफोरखौ रेडि लाखिनो थाखाय खावलायहरबाय।
बे बान्थाखौ जइन्ट सेक्रेटारि बिटिसिनि रेजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौनो आं गथायनो थाखाय खावलायबाय। Second runner-up goes to Nisha Basumatari. जोङो दिनैनि प्राइजआव गिबियावनो मुकुट होनाय जादों। बेजों लोगोसे जोंहा सेस दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट दङ आरो बेजों लोगोसे जोंनि खाथ्रि हाग्राजों बानायनाय मोनसे खाथ्रि बिबारजों बानायनाय मोनसे समायना बुके जोङो नागिरनानै लाबोदों। फुङावनो जोङो सिखारनाय लोगो लोगो खाथ्रि बिबारखौ नागिरदों आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि थालिर आथियानि मोनसे थना बानायदों, जाय जोंनि मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि, जाययाव जों गोदोनिफ्रायनो ओंखाम जाबोबाय थायोमोन। जों बे थना सिङाव दोनदों मोनसे बर'नि गोदोनिफ्रायनो गानबोबाय थानाय बर' आइजोआ दख'ना गाननाय आरो बेजों लोगोसे जोङो बे सिङाव जों आर'नाइ दोनदों। जोङो आरो थाइजौ बिफां नागिरदोंमोन खिन्थु जों मोनासै। टाइमा सर्ट जानायलाय जों थाइजौ बिलाथि बिफां नागिरबाय थादोंमोन खिन्थु जों मोनासै, सरि बिनि थाखाय। आरो जों बेजों लोगोसे जोंनो बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे रां हरनो नागिरदों। बे रांखौ जोङो मोनोबा बिथांमोननो आखायाव दाहायनो जों गथायगोन। गोजोन्थों। थालिरनि थनाया ओंखाम जानाय माने मा? बे जाबाय सान्थिनि नेरसोन। थालिरा जेरै गुसु थान्दा बिदि थायो, थिग बेवहायबो जों थालिरनि थनायाव ओंखाम जायोब्ला सान्थि गोथार थायो होननाय बेबायदि जोंनि बे फोथायनाय। दख'ना थावसि आरो आर'नाइ। आखाइ खबदो गोबारै बयबो। थिन बाल'खौबो गावसोरा। बिथांखौ गावनि मासियाव गसंनानै थाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय। Ladies and gentlemen, now the first runners-up. आरो first runners-up-खौ आङो बे समाव जोंनिनो one of the judge अशोक दैमारि सार बिथांखौ आङो बिथांनि खुगाजोंनो जोङो मुंखौ खोनासंगोन आरो बिथाङानो जाहाथे बान्थाखौबो गथायो आं बेखौ खावलायबाय। जायफोर मोनाखै गोसो बायनो नाङा। There is future, there is always tomorrow. Tomorrow is always waiting for you. आंबो गोदोनि first गोसोखौ खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना लिरना लाबोदों। Now I'm very happy to declare the name of first runners-up, Miss Ribika Nachari. Congratulations, Ribika. आरो बे खाबुआवनो आं सारखौ बिथांनो प्राइजखौ लानो थाखाय बान्थाखौ गथायनो थाखाय आं खावलायबाय। खाथ्रि बिबारनि मोनसे जोंहा समायना रमायना नेचारेल बिबार, गांसे हारिमु बिफाननिफ्राय गथायनाय सार्टिफिकेट, गांसे दख'ना थावसि, गांसे आर'नाइ आरो थालिरनि बिखबजों बानायनाय मना। एकदम नेचारेल जोंना बर'फोरना जानाय लोंनायाबो गिफ्टफोराबो बान्थाफोराबो